हाय लोगोफोर आं दैमालु नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड' टेक आर'नायाव बरायबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे उननि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। लोगोफोर दिनै आं NRC नि फाइनाल रिजाल्टखौ गावबा गावनि मबाइलाव माबोरै चेक खालामनाय बेनि सोमोन्दै मोनसे भिडिअ बानायना लादों। स' नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायदो। नोंथांमोना गिबियावनो गावबा गावनि मबाइलनि क्रम ब्राउजारखौ अपेन खालामग्रो। अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय सार्चआव www.nrcassam.in बेखौ लिरनानै सार्च खालामना होब्लानो बेवहाय फैगोन। बेखौ सार्च खालामनायनि उनावहाय बेवहाय क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय बेबायदि पेज अपेन जागोन। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि एपिआर नाम्बारखौ इन्टार खालाम आरो बे सप्ताखौ बेवहाय टाइपिं खालामनानै सार्चआव क्लिक खालाम। गावबा गावनि एपिआरखौ ARN नं आरो सप्ताखौ इन्टार खालामखांनायनि उनाव बेवहाय सार्चआव क्लिक खालामदो। सार्चआव क्लिक खालामबानो नोंथांमोननि फाइनाल रिजाल्टआ बेवहाय नुजागोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।